खुलुमबाय रायजोफोर आरो आङो 15 दिनसो सिगां जेब्ला तामिलनाडु एसे दावराव दावसि जादोंमोन बे समाव आं मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन इउटिउबाव आरो बेखौ 25K सुबुंफोरानो नायदों आरो गोबां अननाय होदों आंनो बे भिडिअआव आरो गोबां कमेन्ट्सबो फैदों। गोबां मानसियानो आंनि एड्रेस आंनि नाम्बार नागिरदों खामानिनि थाखाय आरो डाइरेक्ट दा आङो आंनि नाम्बारखौ बिदि पाब्लिश खालामनो हाया, नोंथांमोनाबो मिथिगौ बेखौ। नाथाय जायफोरा खामानिनि गोनांथि नोंथांमोना आंनि कमेन्ट्स बक्सआव नोंथांमोननि नाम्बारफोरखौ कमेन्ट्स बक्सआव हो आरो आं हागौमानि नाजागोन 50 जनसो माने सेंग्राफोर हाबा खालामजेननायफोरा आसलते फैयाबानो मोजां। आं सिगांबो बेबायदि मानसि नुदों हाबा खालामजेननानै फैनानै ओजों हिनजावा लेंहरबाय थायो बा हौवायाबो इयाव फैनानै खामानि मावनो सुखुवा, बेबायदि मानसिफोरा फैनाङा। आरो जुदि जायफोरा फैनो लुगैदो बिसोर गामि दाबसेनिनो साब्रै साबा लोगो नांनानै बे टाइपै फैबाथाय रुम भाराफोरा खम जागोन। माने साब्रै साबा जयै थाबाथाय जानाय लोंनाय आरो रुम भाराफोरनि खरसाया खम जागोन। आङो हागौमानि सेस्था खालामगोन 50 जनसो माने आङो नाम्बारखौ बिथांमोनजों कन्टेक्ट खालामनानै एड्रेस नाम्बार हरनो थाखाय। गतिके बेखौनो होननो थाखाय आं भिडिअखौ बानायबाय आरो फैनो हायोबाथाय जायफोरा फैनो इस्सा दं, आं रावखौबो जबरदस्ति खालामाखै। आं एसेखिनिल' नोंथांमोनखौ हेल्प खालामना होनो हागोन जे खामानियाव लगायना होनो हागोन आरो रुम थानाय जानाय बेफोरखौ आङो बेबस्था खालामना होनो हागोन। आरो लोगोसे आं फंसे बाथ्रा बुंखायो, आं दिनैसिम इमान बोसोर जाबाय बे जायगायाव थानाया, रावखौबो दिनैसिम लाबफेराखै आरो आङो लाबनोनो गियो। मानोना गासै खामानिखौ मावनो हाया आरो खामानिखौ होननो थाङोबाथाय मोजां गाज्रि जेबो गैया, निजेनि गोसोनिसो खोथा। गोसोआ जुदि मोजां होननानै बेखौनो इन्टारेस्ट होना मावबाथाय बेनो जायखिजाया खामानियानो मोजां। नाथाय आरो बाराद्राय फरायनाय BA पास MA पास बेफोरो फैनो दरखार गैया, मानोना बेयाव बेबायदि खामानि गैया। बे मोनसे नोंथांमोना नुबाय थानाय TVS नि बाइकनि कम्पानि आरो TVS अट'बो बानायो इयाव। बेफोराव वेल्डिंफोरनि खामानि दं। जुदि सोरबा वेल्डार CO2 वेल्डिं मारिनो रोंगौबाथाय CO2 वेल्डिंनिसो खामानि बेयाव। CO2 वेल्डिं रोंगौबाथाय एसे फैसाखौ बुरजा मोनगोन आरो हेल्पारबाथाय एसे फैसाखौ खम मोनगोन, थेवबो 14-15 हाजार टाका मोनगोन आरो वेल्डारबाथाय अटि सटि मावनानै 20-22 हाजार टाका मोनगोन। आरो जायै लोङै नोंथांमोना आरामसे हेल्पारफोरबा 8-10 हाजार टाका नोंथांमोना बासायनो हागोन हेल्पार मावबाथाय। बेनिखायनो आं होनदों बारा फरायनाय सेंग्राफोर फैयाबाबो मोजां। आङो नाम्बारखौ नोंथांमोननो कन्टेक्ट खालामगोन, नोंथांमोना नोंथांमोननि माने नाम्बारफोरखौ कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय जाय जाय फैनो इस्सा दं। आरो सिख्लाफोर बा हिनजावफोर फैयाबानो गाहाम, आं खुलुमखायो बिथांमोनजों आङो माने बारा माबानो हाया बेफोरखौ। बेनिखायनो आं होनखादो सेंग्राफोर फैयोबाथाय 15 तारिखनि सिगां नोंथांमोना फै। आरो बेयाव आंहा नोंथांमोना जुदि सानदोंबा आं कन्ट्रेक्टर बा आं कमिसन लायो माबा लायो बिदि सानदोंबाबो नोंथांमोना फैनाङा, एख' दरखार गैया। आं खारन बेफोरबायदि माने खोन्थाफोरखौ खोनासंनोबो लुगैया उनाव, आरो बेफोरबायदि खामानिखौबो आं मोजां मोना। मानोना आङो खोन्थादो बा बे भिडिअखौ बानायदो नोंथांमोना निजेनो सोंहरदो नालाय, जाय जाय फैनो इस्सा दोङोबाथाय खामानि जुदि मोनाखैबाथाय मोजां खामानि PF ESI बो दं, केन्टिनबो दं। कम्पानियाव जेसेबां टाइम थागोन नोंथाङा जानायनि थाखाय जेबो सिन्था खालामनो गोनां गैया। कम्पानियाव जुदि 8 घन्टा मावनानै रुमाव फैदोंबाथाय
रुमाव नोंथाङा निजेनो संनानै जानांगोन। बेनि थाखाय बेयाव दखानफोर दोङो बाखि होखायो मास मोनसेनि थाखाय। नाथाय रुमनि एडभान्सखौ नोंथांमोना फैग्रा होनांगोन एसेबाबो, आरो आधा हमना ला खामानि मावनानै उनावबो हरनो हागोन। जुदि जायफोरा फैनो गोसो दों बिथांमोनाल' नाम्बारखौ आंनि कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय। आङो थारैनो बिथांमोनजों कन्टेक्ट खालामगोन आरो आंनि एड्रेसखौबो हरगोन। नाथाय आं लायनो थांनो माबा थांनो बेफोरखौ हाया। नोंथांमोनखौ एड्रेसखौ हरगोन, बे एड्रेससिम मोनफैबानो आंखौ कल खालामबाथाय आं डिटेल्सखौ मायालागै फैनांगौ मायालागै फैनाङा आं नोंथांमोनखौ डिटेल्स हरगोन। गतिके गोजोन्थों, एसेनोसै।